नि गाहाय नेहाथारि मानगोनां नोंथां लोगो नेहाथारि आरो फोसावदिं नेहाथारि मानगोनां नोंथां आरो बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनां नोंथांमोन जोंनि जिल्लानि सिङाव थानाय 22 खन बियाबनिफ्राय सफैनो हानाय गासै माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि मानगोनां नोंथांमोनबो बे गोजोन मोनाबिलि समनि आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आरोबाव दिनैनि बे जोंनि साननैनि हाबाफारिखौ दुखु खस्थ' खालामनानै बानजायलांनाय बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरोबाव भकतपारा बियाबनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै रायजो राजानिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनाय जासिनानै दिनैनि बे गोजोन मोनाबिलि समनि बिबार बावनाय हाबाफारियाव जों सासे आलासि लिंहरनानै लाबोखादों। बिथाङानो जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सलेन दैमारि सार। बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय आरो गांसे आलायजों जों बरायनो थाखाय आं खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। दायो जोंनि बे गोजोन मोनाबिलि समनि जा बिबार बावनाय हाबाफारि सन्मानगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि गोसोखांथिनि बिबार बावनायखौ बावजेननो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बावनाय लोगो लोगो बिथां आरज हान्जा नोंथांमोनखौ आरजखौ खनलांनो थाखाय बयबो खावलायनाय थाबाय। उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि बोसोरारि बे फोरबोआव भकतपारायाव खुंनाय डक्टर लीलाधर ब्रह्मनि गोसोखां बायदि मोनाबिलियाव दिनै आरज गाबदों आरो बिबार बावदों।
हेल' साबायखर बावनाय थाबाय बयबो आर'ज हानजानिसिम दा बे समाव जोंनि बिबार बावजेनगिरि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांखौ बिथांनि सोमोन्दै सुंद' फोरमायथिनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा 19थि बिमा माहारिनि सावराय जथुमानि दिनैनि बे मोनाबिलि समाव संदानगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय जिल्ला गौथुमनि बिबानगिरि बिथांमोन आरो जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोन गुबुन गुबुन बियाब गौथुमनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैनाय बियाब गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गेदेमा सिबियारि नोंथांमोन पान्जा आफादनि गासै मावथि दैदेनगिरि नोंथांमोन भकतपारा बियाब बाथौ गौथुमनि गुबै आफाद लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथि सोद्रोमा नोंथांमोन आरो बे समाव थुबुर जानाय बाहागो लाफैनाय बे भकतपारा मदिबारि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन बे मोनाबिलि समनि गोजोन बुब्लि समाव आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। दिनैनि बे समाव जोंनि सासे दैदेनगिरि संदानगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि बे जथुमाजों लोगोसे लाफानाय जादों आरो बे बिबार बावनाय हाबाफारियाव बावजेनगिरि महरै आंखौ बिबार बावनो खाबु होनायलाय जिल्ला माइनाव आफादनि आरो बानजाय आफादनि आरो गासै रायजो राजाफोरखौ आङो बे समाव साबायखर बावबाय। दा बे समाव सुंद' फोरमायथि बुंनो थाखाय आंखौ खावलायनायलाय आङो खोब सुंद'यै बुंनो सानबाय। जोङो डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांखौ मिथियै रावबो गैया। जोंनि मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा आरो बिथांनि बिबान बोथोरावनो बिथाङा जोंनिफ्राय आन्दायलांबाय। दा दिनैनि बे समाव बा बे बुब्लियाव जों बिथांखौ गोसोखांनाय महरै गोसोखांनानै बिथांनो जोङो सिबिनाय आरो खुलुमनाय महरै बिबार बावनाय हाबाफारि लादों। जोङो बयबो मिथिगौ बिमा एबा आइ होननाय सोदोबा पृथिबिनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन सोदोब बुंनानै मोजां मोननाय साननानै मोजां मोननाय खोनानानै मोजां मोननाय आरो जोङो बे मोजां मोननाय सोदोबानो जाबाय बिमा एबा आइ। दिनै बेवहाय जेसेबांखिनि आइजो एबा माइनावफोर थुबुर जादों गासिबो बिमा सोरबा सोरनिबा बिमा महरै दङ बेवहाय। थिग बेबायदिनो डक्टर लीलाधर ब्रह्मआबो रुंसारि हेलायप्रिया ब्रह्म होननाय सासे बिमानि गोरबोआव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो बिथांनि बिफानि मुङा रुंसारि अर्जुन चन्द्र ब्रह्म
बिथांनि गुबै जोनोम जायगाया जादों तामुलपुर ओनसोलनि बारिगाव होननाय गामियाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन। बिथाङा बे गामिनिफ्रायनो फरायनाय आयदाखौ जुरिजेननानै बिथाङा 1984 मायथाइयाव बेचेलर अफ आयुर्वेदिक मेडिसिन एन्ड सार्जारि बे डिग्रिखौ गुवाहाटीनि आयुर्वेदिक कलेजनिफ्राय बिथाङा पास खालामदोंमोन। आरो बेबायदिनो बिथाङा गावनि बे देरहासार जानायनि उनाव बिथाङा साख्रि मावनाय महरै बे भगतपारा ओनसोलाव सफैदोंमोन आरो बेवहायनो बिथाङा भगतपारा ओनसोलनि सासे आइजो बिथां कनिका दैमारि बिथांजों हाबाबो जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा बे जायगायाव थानो लादों।